जो तो आईएस आम चाइनी चिनी टीचर सौ फोरोंनाय रok borokno पाइप्लेया हामजागमा तै खुलुमा याफारो दिनैनो फोरोंनाय रकनि साल आनथे सिगां सानाय रक जतनो साइ थांबाय था जे फोरोंनाय रकनि रेसपन्सिबिलिटी बर'नि डिउटी बर'नि सामों बमहाय इंनानै ना कतालके टीचर रकनो तो सानानि कक सिकरै जों जतनो सिवो इंजिनियर्स रक बर'नि सामों के देशनो कंस्ट्रक्शन खायनानै बिल्डिं कंस्ट्रक्शन रोड कंस्ट्रक्शन तैबो आईटी टेक्नोलॉजी अमहायरनो तै बर'के जोंनि देशनो नायथाव के ब्यूटिफिकेशन खायनानै जोंनि टीचर रकनि सामों के फोरोंनाय रकनि सामों के जोंनि सोसाइटी नो बिल्डिं खायनानै बाके जोंनि सोसाइटी नो तैबो काहाम कुसुं तै नॉलेजेबल जतनि थानिबो रयमानाव अमाहायके जोंनि टीचर रकनि फोरोंनाय शुधु आगेनि हाय ताबो बयफोर लाहा परीक्षा रहा अमहाय खेंया जों जतनो साइमानो ताबो ओ जुगरैखा जोंनि सराय रकनि जोंनि जेनेरेशन रकनि बागै बर'नो फोरोंमानि साथे साथे नॉलेज रमानि साथे साथे बर'नो जों स्किल बिल्ड अप माखायनाय बर'नो एनकारेज माखायनाय तानिके ताबो प्रेजेंट सिचुएशन जों प्रॉब्लम फेस खायदोंमानि जे चैलेंज जों ताबो टिकी दंमानि बर'नि जेनेरेशननि जामानाव बमाहाय बर' चैलेंज फेस माखायनाय अमा ताबक जों आन्दाजा खायमैया फैयाबा जों बर'नो जेकुनु परिस्थितियाव मुकाबिला खायै जिनिस रायरक जाते आरो जागाबो टिकी दंमानाय जात ओ जिनिसता जों जिनिस रायनो ताबकनि सिमिनो मोटिवेट माखायनाय इंगे अमनो पॉसिबल खायमानाय एकमात्र टीचर रक दिनै गामि आमसायो जतनिसाय रेसपेक्ट मानाय टीचर जों नॉर्मली पॉलिटिक्स खायनाय रक जों गामियाव थांखांके जोंनि टीचर रकनो जों प्रैक्टिकली बिसिंति मासावो मास्टर बाबू नौनि आमसायो आं हानानि बागै मानसो दंनो ब बरक बाय किसा कक सालायके जोंनि फेबारो नायमानाय हाय होनै मासालाय गे ओ मास्टर बाबू ठीक आसे आं बरक काहानो खरस नायबै सायरना गे बसय सायरो खांके जत पॉलिटिक्स खायनाय छुदु आं ति प्रमोथा खायबो बसमिया जेकुनो पॉलिटिकल पार्टी नि लीडर टीचर नो किसा बिसिति माने बमो हाय बरक नो रंखे जानाय बाहायके रनाय अमहाय रक संगै थाङो गे मास्टर बाबू रकनि कक रक गे पारानि बरक रकबो खोनाव गे हानि बाङैनो दिनै ओ टीचर देव जों जत टीचर जत फोरोंनाय कतालके जों समाय तांलायनि नांनाय जिनिस रायरकनो बहायनो जों गाइड माखायनाय डे टू डे एटलिस्ट 1% फनो जों बर'नो इम्प्रूव खायमा हांके डेली 1% जदि बर'नो इम्प्रूव खाय थांमा हांके बसकाङाव बर'नि जेकुनु चैलेंज फायथों बर'नो जों अजराव टिकी मानाय जात अमाहाय जों मोटिवेट माखायनाय तानिके जों आसो उंक्लावगो असलवै दंमानि उंक्लावगो कायसन रिजन जों नॉलेज नि लगे लगे जों जेकुनु सामंनो स्किल करै जेकुनु सामंनो स्किल करै जों बनमबो खायो जेकुनु सामंनो जों माने जोंनि कग्र बाहेंके तमासा साद्र नंद्र तंद्र अमाहाय माने हक खायखेबो हकनि माइ चाद्र बसरनि माइ बर खायखेबो बसरनि माइ माने कुलग्र माने चिनि वासं मानि दाव और जागा जों माने तैसे डेभलप माखायनाय गे चिनि टीचर रकनो अमनो पॉसिबल जे जों अमाहाया जे रोंमानिनो नों माने जतनिसे बेस्ट ओंनानि बागै बनो जे डॉक्टर ओंदि इंजिनियर ओंदि निनि ऑफिसर ओंदि बहाया जेकुनु सामंनो नों खाहके बैनिसे गोरोंखौ बैनिसे स्किलखौ अमहायके बाहायके जों जिनिस रायरकनो फोरोंमानाय अम जों चेष्टा माखायलायनाय जत टीचर जों नौबो जोंनि टीचर जतनिसाय सोसाइटीआव तामसनाय रेसपन्सिबल बरक जों ओ रेसपन्सिबिलिटी मामानि अम क्लाइसे खेमाया
karon joto professional thangfano boroni teacher tong taksini bo teacher tong neuronit bo teacher tong sir doctor ni bo teacher tong nge or jaga teacher mane teacher ni tolawo student ngya ke bo kono professional thangoi maya je kono professional thangnani sakang bo teacher bai phurungjani ni nango guide khaijani nango sadani nango orno teacher bo makha tongo je ani student khoroksa mane minister ha doctor ha engineer ha officer ha black khatongo tawani primary ni teacher je tongnai ro boro barbar no malai ke chaw pa porno smisi ani student ni bisio khoroksa oma high position no soksi mane malai khange bo khatongo parao bu bo saw hai chi boni parao bu je ani student bo masa ekdom mane ani khasuksa homani bo simisi oma high position no soksi black khatung ha oma high ge thik oma high ke chini teacher tongnai ro nijini student no kaisa top position no je kono jaga o thangthung oma high ke ro oma high ke joto teacher ni bkhawo no proud feel khainai je ase bosor bosor phurung phaimani nijini student jodi kono position no sogli hengke mane teacher ngoi ang teacher ngoi ang tama phurungkha mane sajanai moto gorikha angpai khani bangoi जों सेनि स्टूडेंट नो सराय फांसिनि नो बरनो नर्सरी लेवल हयते सुरु खायिनो जों बरनो मोटिवेट मा खायने कारण जों ताबनि जुगाव मोटिवेशन सराय रखनो रया के बरनि वानसुमं उल्टा पुल्टा माने बै गाहाम वानसुमं फायांगो जतनि से कखनाव आनसे सिगां सानाय सायथांखा एडिशनल सिउ साबदो साखा जे बुमा बुफारो जे कक सामानि फोरोंमानि जेसो काहा साथों बुमा बुफा नो अमाहाय इंदि अमाहाय खायदि अमाहाय केसमा फरायनाय नो अमाहाय सि मांनाय बुमा बुफा साखा के चिनिसराय रो आसो कक नाया फेमा टीचर कक साखा के ओइ नो अमाहाय सि खायदि गे टीचर कक साखा के बनि बख्रव जे फ्रफ्रनो माने चक्कर गुरि दं आनि टीचर बा हाके साजामनि दं गे आं मा माने नाय हाय हानि बाङै आं बेसे कक साया सिनि टीचर नो पसिबिलिटी दङो जे सिनि सोसाइटी सिनि नेशन सिनि स्टेट नो बसखाङो आगरै सिनि जेनेरेशन रक जाति जों सासा बरनि कुनो इकोनॉमिकली अनडेवलप अंयानातै बरनि सोशली जाति अंक्लावो अंयानातै अमा हायके बसखां आगरै तलां माना हायके आं मात्र टीचर नो तानि के जों नॉलेज गरै माने स्किल गरै माने बो माने आसो कमनि कग याहायथि जों जे कुनो जागा बनो रदि जेसो अपॉर्चुनिटी रदि हायफासि ब आरो जागा टिकि मायांगो हायथि आर जे नॉलेज स्किल गना हंके ताबो बो अपॉर्चुनिटी नि कुनो माने स्कोप गरै याहाया जे बरो माने स्किल गना हंके जेफ्रो बैनि प्रॉब्लम आप्रसि बखे अपॉर्चुनिटी माव जेसो बैनि प्रॉब्लम नै आसो नो ब अपॉर्चुनिटी मानो आसकेसि बनि केरियर नो सोंनानै बनि केरियर नो तिसानानि बागै ब लामा मावो नगे ताबनि कटाल कटाल टेक्नोलॉजी कारिनाय रो वानसुम कटाल कटाल तबनाय रो बर हंके प्रॉब्लम फाइमानो बर हंके मुंसा सिंजे हायसि अमो प्रॉब्लम कायसेनि प्रॉब्लम आनि बाङै अपॉर्चुनिटी हाय हनि सिवासो गे चिनि चराय रनो बो अमा हायके नमा तिसानाय जे बैनि प्रॉब्लम और नों बाहायके माने अपॉर्चुनिटी नायतोगै नि केरियर नो बैनो हेल्प खायिनो ब बाहायके बनि केरियर नो सनावै मा अमसों चराय रनो मोटिवेशन मारनाय गे तेतो तमा सानाय टीचर रनो तो टीचर निरक जतनो सायमानो चिनि सोसाइटी नि बागै तमा खायथाय रेस्पॉन्सिबिलिटी तमा बो सुदा आं न रिमाइंड खायमानि सि जाते एस ए टीचर हिसाबै ओ रेस्पॉन्सिबिलिटी नो जेफ्रोफ्रोनो जों सामों खायलायनो नांनाय नै वानसक लायथों गासै नोंसिनाय जतनो हामबाय हैप्पी टीचर डे वान्स अगेन बेलाके हामबाय सिनि